नैबे गेस टेंकिया रायजोफोर नोंथांमोना नुदों बे अर सुग्रा नङा बियो मानो होनबोला बेजों मा सिस्टेमाव मा बुस्थु बनायो आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ बुंबाय थादों ना बिराद गरमखा बाब टेन्डार गरमखा खिन्थु बिदों हाइड्रजेन गेस बानायनाय जायो आरो ना हाइड्रजेन बानायनाय जायो बिदों आरो बिलुनखौ माने बिलुन बिरग्रा बिलुन थायोना बेखौ माने बिदों सोनानै मायो आरो ना नैबेयाव दङ नै खुगाया मुस्रि बायदि आरो ना बेखौबो मिक्स खालामगोन आरो लोगोसे नैबेयाव दङ मोनसे खारै बायदि आरो ना बेखौबो मिक्स खालामगोन आरो ना सिङावहाय नैबे दै टेंकियाव सोगोन आरो बिनि गेजेरजोंनो माने हाइड्रजेन गेसआ सृष्टि जागोन आरो ना बिलुनखौ बिरहोनो हानाय मोनसे केपासिटि जायो आरो ना नै बे जिंनो बे बुस्थुआ जिं जाबायनो आरो बे बुस्थुआ मामोन बेथ' কি কয় हा पस्टिक नैबे पस्टिक आरो बे जिं बे मोननैखौ मिक्स खालामनांगोन आरो दै होगोन बेयाव सोना होगोन आरो ना नै होबाय दादानोबा खुंख्ल'नाया माने बेयाव माने बे थाखा जाबाय थागोन आरो गरम जागोन आरो गरम जानाय लोगो बे हाइड्रजेन सृष्टि हब जोंहा बिथाङानो नै हाइड्रजेननि बियो हाइड्रजेननि मास्टार माने माबायदि खालामनांगौ बिथाङा माने खालामगासिनो दङ आरो ना नै